Tini Karbook Press Club ni joto President ni sini khoboi joto adong no tongo जों साताई क्लायो 1 सेप्टेम्बर नि हरनि सिनि फाइनो जोङो सिनि ताखुगो करा बिरमनि तिरपानि मांगते खुरनानि फैलायमनि कक खुरताताय हिंके 29 आगस्ट नि सालनि सिमि जों बनो अ कक तुमामानै जों सिनि ताखुगो करा बिरमनि तिरपानि बिहिक आदिनि तिरपानो जों तुबा चुरना फैलायमनि Karbook Press Club आ जरावो या सिकंसाफोरा नायना मुसुंगुनै बिहिक आदिनि तिरपरा बसायनि ककनो रगै सामाबाय सिनि प्रेसिडेंट अमा हायाप्रि हेमानि यागलो तिनी थिक 22 सेप्टेम्बर नि सालो जों बिनि मांगते खुरिमानखा अमंका सिनि Karbook Press Club टीम जतन बासाय दंगो अमनो रगै जों पुइलानि सिमि कक रायसै फायका हनके ताम कक बाय कक सेंनाय जों ब्राम प्रेसिडेंट जबा तिरबानि खक्ते खालायानो तिनिनि पाइथाकनि सिनि मुकुमुखनि मानो तिनि जों ताबो बासाय कक साय दंगो जों जरानाय सिनि प्रेसिडेंट सारनो बिरमनि तिरपानि मांगते खुरमानि बो जों जाल busuk sai chok muni bising te bini mangkatne जों खुरका जों बिनि प्रेसिडेंट बरम गोनां जबा तिरपानि खुबते जों खाना लायन hambai pila sagano hambai hase tripura bebak lukurok sino phanbai manya phano khukbai comment ni bising ti phano sono subamani bagai tei belai kino hambai maruo abo Karbook Press Club ni success ya abo u Kairam-para Srikanta-para Kowaiphang amchani lukurongni thansa borok busuk जों jesuk bolong bising kuna tongkhano जों chai tokhanke जों bebangno khlaimano hnai u Kowaiphang amchani lukurok wansukmani bagaise tini जों tini u taku biramani tripurani mangkathino khuraimano bebagi 33 days kakha kami amchani lukurok অবনতি 9 days নাইতুখা যে ফাইনাইরক যতনো হাথাই নুখাंके সারেন্ডার হই थाङो जों 30 फाइका खनाका फाइका लगे लगेनो फाइका सुबा सुरुतै जोंनो Karbook Press Club रनो जोंनो काइसन सावबिहि दुसाइनि बेग्रें कंसा नायनांगौ जों सुबा सुरुइ थांका आं Karbook Press Club नि प्रेसिडेंट ग्रुपो आं साखलायखा मिशन इम्पसिबल कवर खाय काइसा कक साबानो ताखु बिरमनि तिरपानि मांगते खोलायनायनि दायित्व जों नालायखांके बाहायलायनो सिनि Karbook Press Club नि सोलायरक आसुक बखा तरलायजाक जतनो मानि बाय जों सालसा केबिं मानि यागोल' जों प्रेस रिलीज लायखा 2 तारिखनि सिमिन जों सामु थांनाय होनो जों 1 तारिखनो जों फायखा गलाय जों जलनि बिसिंतिनो जों फायखा हनकेनो 1 सेप्टेम्बर जों आरो जों हाबलायखा 2 सेप्टेम्बर नि सिमिन जों ताखु बिरमनि तिरपानि नखलाव जों हाबका आजरावा आसुक वातै पान्तै आसुक जरा गोबां सिनि 10 white thumb halbani bisingo white thumb सिनि 10 बाय माथांका सिनि इन्भार्टर जे पावर नि जे बैकअप दंमानि पावर बैकअप बाय थांका जों कुनो खलायना करि पारा कतानि बरक जों अपते हाय जों जानि को खना खाकै बलायखनो हामजामुं आं खाकसांमा मायाफोराव कामि आमचनि लुकुरो कामिनि लुकुरकनो हरसानि सिनि 10 बायखा हनै खनामानि यागुलनो 20 to 30% जोंनो सुबानानि हनै थांलायखा जागावनो सिनि माने किमानि सुबारानि आबनि बगे आपति हेरनो सना थांगांके एकदम बखा हिलेगि खायो आसक माया गनां कामि आमचनि लुकुरकनो Abang cimin, tini 1 September ni cimin, tini 22 September jora sapai mani. Kebang ma baru ni kebang ma kok kena kacang, kebo bok hari kena, boni kutri kok sawi kena, bo arok keri kena, kebang ma kok, abang kari bo ahino sini Karbook Press Club ni debak members tu ni bising bo ahino, seng bihik tu saya rokse, kau fashion tu ye kapilaya, seng jora wo kok kotor masalaya. अब तक जों दाल बिदाल गामि आमचनि बरक मिलुइ Karbook साब डिभिजननि गोबां मा जागानि बरक मिलुइ जों Karbook Press Club खालायमानि आलायजा जागानि न बरक बाय जों खानसा तंना कलायखा जोंनि बिसिंबो गोबां कक खरां रत सलायखा कबरक का सलायखा काइसन काइसा किसि लायखा हायफोनो आ बिसिं तैखनो जों तिनि बै अरया अरसि नि गोबां मा बरक सलायखा हायफोनो जों तिनि Baba Gori ni kok bukisa satai kelai Baba Gori bu saka, hai puno Baba Gori sapano sunto asik
tamani sasinai modern jog ni borokba जों सामनो प्रसेस खालायनो दङ तारमाने पार गामिनि बर'रक न जों थाखा नरक थाङि नायदि नायखा मालिया बबो जानि वानसु मुं दङ हायसे उमनते आबनो तुई आनि कुनु कमेन्ट करो प्रेस क्लब नि प्रेसिडेन्ट आनि कुनु कमेन्ट करे बाबा गरि नि कमेन्ट दिबो ओंखे स्पेशली जों आसुक मो सामु थांनाय माने बिसिंतै गोबां मा कनफ्लिक्ट नि मान खामु हायबनो जोंनि बेबा Karbook Press Club नि लुकुराव जों चेष्टा खालायखा पाइथागो जोंनि सामुरनो Kowaiphang आमचेनि लुकुराव जोंनो बेतलाय सोबा सुका इनके आबनो करिबो हायनो हासे त्रिपुरा कपलुं जोंनो अनलाइन नि बिसिंतै जोंनो रां क्रिं तंखा माइरं क्रिं तंखा इनकेबो जोंनो बिसिंतै बुस्तु बनाय बर गोबां मान दंगो दलायनो पाइफ्लया hambai आं मायाफोरो जे साइलेन्ट तंगै जोंनो सुबनाय रंनो अटेकले तिनि सब पाइथा इनके जों कायसाबो मोरजाबो दङ एक्चुअली जाखो बिरमनि त्रिपुरानि मांके थै जेकुनु सामथाना थांगांके कायसा मिशननिबो मुंलायो अबके जों मिशन इम्पसिबल जों लायखा गावनि गायसे आबो आसुक जरा इम्पसिबल आहा थाइनो नुखा के जों जतनो साइनो मिशन इम्पसिबल नो पसिबल खालाय जने दायित्व जों बेबा Karbook Press Club नि मेम्बार्स नि आदं जतनो अनपसिबल पसिबल खालायनि बागै आसुक साक्ता लायखा